खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। 2021 मायथाइनि एसेम्बलि बिसायख'थियाव एजेपि दोलोनि बिजाथि गसंनाय रुपम कुमार दासआ बिपिएफ दोलोआव हाबबाय। फैगौ 2028-2029 मायथाइसिमहालागै भारतआ रैखाथि बिथिङाव 3 लाख कौटि रांनि दिहुनथाय दिहुनगोन आरो 50,000 कौटि रांनि गुबुन हादरनो फानगोन। रुपसि बिरखं गाथोनाव हान्थियारि बिरखंनि गोग्गो सिबिथायखौ दाबिदों आफां आसामनि रायजो राजाया। गुजरातआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बयनिख्रुइबो लावसिन आलायनाय दालां बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिराङाव सा 900निबो बांसिन एजेपि, बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि मावथिफ्रा बिपिएफ दोलोआव आखाइ हमहैदों। चिरां जिल्ला कमिटि बिपिएफ दोलोनि कच राजबंशी सेल आरो नाथ जगी सेलनि बानजायनायाव खुंजानाय जयनिं हाबाफारियाव रबिबारखालि गासै सा 900निबो बांसिन एजेपि, बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। चिरां जिल्ला कमिटि बिपिएफ दोलोनि गाहाय मावख' काजलगावआव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, लेङाइ आफादगिरि जुद्ध ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्ममोननि नुजाथिनायाव खुंजानाय बे जयनिं हाबाफारियावनो थांनाय 2021 मायथाइयाव आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव 33 नं बिजनि एलएसिनिफ्राय लरेनज्योति गगैजों दैदेनजानाय एजेपि दोलोनि जानानै बिजाथि महरै गसंनाय रुपम कुमार दासआ बिपिएफ दोलोआव मावख'आरि नेमखान्थिजों आखाइ हमहैबाय। रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि फैगौ 2028-2029 मायथाइहालागै भारतनि रैखाथि बिफानआ गासै 3 लाख कौटि रांनि गोबां रोखोमनि दिहुनथाय दिहुनगोन। हाथियार बायदिसिनानिफ्राय जागायजेननानै बायदि रोखोमनि इकुइपमेन्ट आरो फाइटार जेट एबा रैखाथि बिथिंजों लोब्बा थानाय गोबां दिहुनथायफोरखौ दिहुननानै भारतआव गासै 50,000 कौटि रांनि हाथियार एबा इकुइपमेन्टफोरखौ गुबुन हादरनोबो फाननो नाजागोन होननानैबो फोरमायदों राजनाथ सिंहआ। आर्मि, नेभि आरो एयार फर्सनि मोनथामबो खोलोबनि रैखाथि रौनियाफोरनि गासै गोनांथिफोरखौ सुफुंनो 2023-2024 मायथाइयाव गासै 16,000 कौटि रां बाहायनानै दिहुनथाय दिहुननो हादों होननानै रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ बुंबावदों। आफां आसामनि क'क्राझार आरो धुबुरी, मानकासार आरो बङाइगाव जिल्लाखौ बोनथुमनानै रुपसि बिरखं गाथोनाव हान्थियारि बिरखं सिबिथाय होनाय गैयै जानाया आथिखालाव 110 सान बारलांबाय। बेनिखायनो जायगानि रायजो राजाया खुद्रिखांनायजों आसाम सरकार आरो बिटिआरनि प्रमद बर' सोरखारखौ सोंखारिनानै रबिबारखालि खुद्रिसारदों। मानो होनोब्ला थांनाय 2021 मायथाइनि मार्च दानावनो फ्लाइ बिग बिरखंखौ जागायजेनदोंमोन, नाथाय 2023नि नभेम्बर दाननिफ्रायनो बन्द जाफिनदों। जाहोनाव गोरलैयैनो कलकाता आरो गुवाहाटी फारसे थांनो आरो फैनो हानाय जाबायमोन। नाथाय दिनै बे खाबुआबो मेगनावनो गोमालांफिननो हमदों। अब्लाबो नाथाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा सिरि मोनाखै आरो बे जेंनाखौ सुस्रांनो नाजायाखै होननानै बैसोगोरा सुबुंफ्रा खुद्रिसारदों। बेनिखायनो गोख्रैयैनो गोग्गो सिबिथाय होनांगौ होननानै जायगानि रायजो राजाया दाबि खालामदों। गुजरातनि द्वारकायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया भारतनि बयनिख्रुइबो लावसिन केबल थारजों आलायनाय दालां सुदर्शन सेतुखौ रबिबारखालि बेखेवबाय। 979 कौटि रांजों लुफुंजानाय बे सुदर्शन सेतु आलायनाय दालांखौ थांनाय 2017 मायथाइनि अक्ट'बर दानाव जागायजेनदोंमोन। गासै 2.3 किल'मिटार गोलाव सुदर्शन सेतु एबा आलायनाय दालांआ गोजाम द्वारका आरो गोदानै सोरजिजानाय दीप द्वारकाखौ फोनांजाबदों। मख'नो गोनांदि गासै 27.20 मिटार गुवार मोनब्रै लामा थानाय बे आलायनाय दालांआव 2.50 मिटार फुटपाथबो दङ। द्वारका नोगोरनिफ्राय गासै 30 किल'मिटार गोजानाव गोदानै लुफुंजानाय आलायनाय दालां सुदर्शन सेतुखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों टुइटारनि जोहै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।